जोम खालायना फैथारदों आंहा थान्दा बोथोर ना Hai लोगोफोर वेलकाम बेक टू माय चेनेल नोंथांमोनखौ आंनि चेनेलाव बयखौबो बरायनायखौ जासिहरफिननाय थाबाय ओमफ्रायो दिनै माने जोङो दायो बेलासिनि सम दै 4:30 जाबाय ओमफ्राय जोङो न'आव थाबाय थानानै बोरिं मोननायखाय माने एसे बेरायनो होननानै बायजोआव ओंखारबोदों सानैबो हासबेन्डजों आंजों ओमफ्रायो एसे माना बार जानानै थांसै जोङो ओमफ्राय लोगोसेनो एसे जानाय लोंनायबो लाबोफादों ओमफ्राय बेवहायनो जानानै थांनोसै आरो थ'दो बिदिब्ला नोंथांमोनाबो नायलांबाय थादो भिडिअखौ दायो नै जोङो फैग्रिनो नावआवहाय गाखोनायफैग्रोबाय बिनि उनावसो आरो ओमफ्रायो नोंथांमोना नायलांबाय थादो दखाननिफ्राय बायनानै लाबोखादों जोंहा माबा आरो रुटि एसे लाबोदों ओमफ्राय रुटिजों एसे सब्जि लानानै फैदों आरो ओमफ्राय बेखौनो जानानै थांनोसै एसे टाइम पास खालामनोसै आरो बोराय बुरि सानैजों बेरायनोबो मोनथाराखैमोन फेमिलिफोरजोंलाय फैजाबाय थानाय जायो हांसो सिलारि नङा मा दाउथाय मोजां नुयोना दाउफोरखौ इदि ज' बिरनाय नुबा नैखौथ' नांलायलायला खोमा नांगोन नांगोन इयावनोथ' जानोसै मोनसे नैयावल' खबदों माबाखौ ओमफ्रायो बोरै सुना हरदोंथाय जानानै थांसै थान्दा पुरा सि जोम खालायना फैथारदों आंहा थान्दा बोथोर ना पपकर्नखौ दा जानोसै ना दा जाथ'ला दा जानाय बेलासि समाव दसे बिदि बेरायनो फैनो मोनबाथाय बिराद मोजां मोनो आरो न'आव थाबाय थानानै एकदम एसे बोरिं मोनो ना बाहेरायाव फैबाय थानो गोसोखौ मोजां मोनो एसे दसे ओंखारबोबाथाय ओमफ्रायो मोननै हरदोंना हराखै इखौ मोननै हरदोंना आइ मोनथामानो हरदों लखबबाय गासिखौबो सामस मोननै सामसया माबायदि मोजां नंगौना नोंहा नै नुगोना नुवाखैथाय मटर आलु ओमफ्राय बुट काबुलि बुट माबा माबि मिलायनाय आरो आयौ रोसिया गोलैलांबाय खोनथिनायावनो गोलैलांबाय ओमफ्रायो दायो जानोसै गुदुं ना रुटिया औ गुदुं इयाव होदो माबा इयाव होनो नोङो माजों होगोन दा जेबो लाब ओरै लुना होदो ओरै लुबानो जागोन दे ओरै टिफिननिफ्राय रुबार रोसियाल' फैगोन ना माबाबो लाबोनाय जायासै जोङो जेबो दखाननिफ्रायसो लाबोनाय जाबाय नालाय
नैयावला दे दोनथ'यो जानोसै जा अ सयाबिनबो होलायथारदों सयाबिन आलु काबुली बुट मटर सब मिलायनाय आरो गोथावबा जादोंना जायाखैथाय गोथाव जादों एसे लानि रंबो जानोसै ओमफ्राय नै आंहा जाखांबाय ओमफ्राय हासबेन्डआ दाबो जाखाङा ओंखायनो आं माने दसे उनथिनानै नाहरबाय आरो नाव सलायनायफोरखौनो हासबेन्डआ ओमफ्राय जागासिनो ओमफ्राय नै आंहा जाखांलायलांबाय हासबेन्डआ ओमफ्राय जल्दि जा मामबार जा होनबाबो मामबार जाया आरो मोनायाखै र' होननानै ओजा मोनानायखाय आङो जल्दि जादो मोनाबाय होनगासिनो बेहा ओमफ्राय लासै जागासिनो आरो गासिखौबो जानोनो हायासै नै बेवहाय गारला जोङो माने लांफानोसै आरो न'आवहा लांनानै गारहैनोसै आरो प्लास्टिकआव सोनानै लाफिननोसै रुटियाबो इसे आग्लायबाय नै बेखौबो न'आव लांफानोसै आरो पपकर्नखौ जालाना नोङो न'आव जाहैनोसैनो बेखौबो लानोसै न'आव लांफानोसै आरो दै बथला नोंथ' दैखौ लोंबावगोन दा लानो हागोन लांफानोसै न'आवहा मबाइल बेग लाबाय इफोरखौबो प्लास्टिकआव मोनसे साफा बानायजोब्बाय जों जानायखौ दायो जोङो थांनोसै आरो न' मोनाबायबो मबाइलखौ लाङा नामा थांनोसै दायो मोनाथारबाय नायनाय एकदम जोंलायथारबाय ससमा टसमा नोंना बिजों ओंखारनो हागोन ना गोजौ गाहायथारनि मबाइलखौ लानाय आव माइसि गोजौ गाहायथार जायगायाबो लासैयानो ओंखारदों मोनाथारबाय सुइटारखौ गानखानांगोन गानखानोसै
बेगखौ हर आंनो दायो जोङो थांनोसै मोनाबाय नै बेसेबा हरानो जाबाय मोनाब्लि खैथासो जाखोथाय 6टासो जाबाय 6टासो जाबाय ओमफ्राय दायो जोङो थांबाय थानोसै मोजां मोनबाय आरो फैनानै न' जोङो गोसोखौ गोजोननाय मोनबाय बेलासिनि जोङो आरो फैथारनायबो जायाखैमोन दिनैसो फैदों ओंखायनो नोंथांमोनजोंबो एसे शेयार खालामबाय थाबाय थानाय जादोंमोन न'आवनो थाबाय थानाय जादोंमोन दा मोनहैनायावसो गोबाव जासिगोन आरो लासै लासै थांनोसै गोजां बोथोर नालाय बांद्राय गोसा सलायबाबो गोजाङो नालाय ओंखायनो माने एसे लासैयानो सलायनानै थांसै आरो स' थेंक इउ स' माच आंनि फंबाय बिनानाव आब' आरो आगैमोननिसिम आंनि भिडिअखौ जोबजासिम नायनायनि थाखाय ओमफ्राय दायोथ' जोङो मोनहैनायाव गोबाव जाखासिगोन भिडिअखौ लाबाय थानो हानाय नंला स' गोजोननाय थाबाय नोंथांमोननिसिम ओमफ्राय आङो नोंथांमोनखौ आंनि नेक्स्ट भिडिअआव थाबैनो लोगो मोनसिगोन स' बाय बाय